हाब गेब्ला मा सिगां सिगांलै नोंनालाय ओइ नै मागोनि बेरायफैग्रोबायसो आं बिजनेसफ्रा बिदिनोसैलै बाथो जाथ्राखै गैया दिनै आंना बो ইয়াতে বহ হ'ব दे ৰ লৈ আহো এইটো লোৱা খোৱা नोंहालाय माथो जाखो गैयालै दमासि बोथोराव गांसेबो फानबोनो हायासै आं गैयालै आंनाबो दहाय गारिसो लांना हैखांबाय आं मागोनि गैया रावनावबो मोनथ्रा गोदावथारलै माथो गेब्ला गाइखेरनिसो मेलेम जायोनो जा ओमफ्राय मेब्ला हिनजाव लाला नामा नोंलाय हिनजावखौथ' लागौमोनलै नाथाय आं नांगौबायदि हिनजावखौ मोनाखैना माबासो हिनजाव नांगौ नोंनोलाय साख्रियावला हिनजाव मोनबासो लागोनलां मोनगोन नालाय बे हाब नों एसेसो नागिरना होदोब्रा एसेसो खायदा खालामदो दे माबा मोनसे खालामगोन आं जांनाखि बाव अ दे হ'ব दे दे बाव जां अ दे আছে পাঙা চিঙা লোহা টিং প্লাষ্টিক খাতা বহি थोस बे बोसोराव जेरै मेरैबाबो लानांसिगोनलां नङाबा मोननाय नंलां हिनजावा बुरैबाबो अरजाथारला साख्रियाव लाबानो लाथारनोसै आं है सोरबासो खोनाबाय नामाब्रा थिगबो गैयालै आजिखालि एन्जराबो खोमा दंसै बे मेब्लानो नागिरनांगौआबो गोरलै नंलालै सयथिबो साख्रियावलासो नांलायबावगोन बेनोबो मोनगोन नालाय बे गावथ' जेबो मावनो रोंखायानो जाहैबाय मोनगोन नालाय बे है गेब्ला औ मेब्ला बोरै जाखोब्रा हिनजाव नायनो थिननाया गैयालै आजिखालि बेखार हिनजावफोरखौनो मोननो थांला आरो बहालाय साख्रिया हिनजाव मोनबाय बायनोसै देलै गेब्ला माबा मोनसेबाबो खालामथारदो बुरैबाबो जाथारसिगोन बियो हाब बुरि हिनजाव लानानै बोरै जानांगौलै गोजोन संसार जानांगौआलाय ओइ अरजायालै गेब्ला बुरै हिनजावखौ लानानै थाब थैब्ला बेनोसै आहा गोदान मोनगोन जालालै नोंजों साला बे सुवादनो आयं बुद्रांनि फिसाजोखौसो लाना होफैसै नामाब्रा बेनो स्कुलाव सुखिदारबो मावखायो हाब नों बिदि सिन्दुर गैया आसान गैया साख्रियाव थाङोबा सोर हाबा जानाय होनना मिथिनांगौ बिदि दा थांलै सिरिथा नों मा मिथिगौ नों बेफोरखौ जेबो मिथिया आजिखालि बिदिनो जोबखासै बेखौ होजानाय नङालाय बेनो साला सुवादा बाहाय बाहाय जाजाथारगोन बियो माबा नोंहा रेसन कार्ड दंना गैया है गेब्ला मा फाग्ला फाग्ला बुंनाय जाखो नोंनालाय हिनजावखौ मोनाखै आं बोरै रेसन कार्ड थानांगौ आंनालाय आरो जब कार्डआलाय जब कार्ड दंना गैया जब कार्ड हैस आंनावलाय बहा साख्रि मावनायनि जब कार्ड थालाबायनांगौब्रा ओइस बे नङालै बै नेग्रा मावग्राया हा जावना जाग्राया बै खर' रुजुनग्राया हे गेब्ला है बे दंब्रा माथो बेखौसो सोंदों दा आंलाय थ' नोंनो आं दानो सासे देखायनोसै ए नंमारगौ नोंगौलै थ' होमबालाय औ मादै नै हौवा गोदानखौ लाना थांगासिनो आं नोंसिनाव दे
ओइ मादै मादै आलासिफ्रा सौफैबाय फैदो जिरायफैदो फैदो सालथे जिरायनोसै हौवा गोदाना नोंनो दा हा औ आंनो जि मोजांखा मालाय गुफुर गोजौ गेदेर नायनो मोजांथार मालाय नोंना बाराद्राय जाबाय खोमादां ओमफ्राय नों साख्रि मावखायो ना मावो ओमफ्राय माथो साख्रि मावो नोंलाय आं एलपि स्कुलाव गथ'फोरनो ओंखाम सङो नोंसोर होमबा बावनो जिरायथ'दे गेब्ला माबायदि जायगायाव लिंबो होनलाय बिदिजों आं गारि बायनो हागोनफा बिदिजों गोदान गोदान बोरै गाननाय जोमनाय बायनो हानोब्रा जानाय नंला थांनांसिगोन जुथाखौ नागिर इदिनि नोंजोंबो जालालै माबा मादै जों थांनोसै जों दायो खबर हरफिनगोन बिदि आयु दानाबा थांबायसो आंखौबा फसायगोन ना फसायदियाथाय थांथारमारबायसो मेब्ला नोंजों जानाय नंला खोमागोनलै एफा मोजां मोजां हिनजाव साख्रियावला देखायबाय आङो हाग्ला बे ओंखाम संग्रा हिनजावखौ लानानै बे हिनजावनि साख्रिजों आं बोरै गारि बायनो हानांगौ जाखो आग्ला बेबो साख्रिलै बेजोंबो जानो हायो मालाय बिदिखौनो मोना नोंहा आरो मोनसेखौ लानो बादों गिदिर साख्रि नागिरब्रा मा बिदि फिसा फिसौ मावनाय हिनजाव नायना होयो नोंलाय बिदिजों बोरै सोलिनो हानांगौ जाखो आंलाय मोजां साख्रि मावनायखौ नागिरनांगौब्रा गेब्ला मा गावनि बिमादै जानायखौसो नागिरबायनाय होद फाग्ला सोमोन्दासो मारैलै बैसोआ नङा अब्लाबो ब्रा गेब्ला एसे मोजांखौ नायनानै लानो लुगैयोना खोथायावलाय बुंखानांगोन मा मावदाङा बोरैथो साख्रियाल हिनजाव लानो लुगैखोब्रा नोंलाय नै गेब्ला हिनजावफ्राबा गावसोरखौ नायनो थांब्ला सेंग्राया मा मावो न'आव बेसेबां हा दं न'खराव साबेसे दं मा साख्रि मावो हाया बेसेबां दं मोनफा मोनफा फारि फारि सोंनो हायो आरो साख्रियावला नागिरनो हायोब्ला मा जों हौवाफ्रा साख्रियावला हिनजाव नागिरनो हाया नामा गेब्ला खोथायाथ' नंगौलै मेब्ला भाई आसलथे सिख्लाफ्रा साख्रियावला हौवा नागिरोना नोंना बायदिया थिगैनो जों सेंग्राफ्राबो साख्रियाल हिनजाव नागिरनांसिगोन खोनासं सेंग्राफोर सिख्लाफ्राबो साख्रियाल हौवा नागिरनो हायोब्ला जों सेंग्राफ्राबो साख्रियाल हिनजाव नागिरनांसिगोन औ जोंबो बेखार हिनजावफोरखौ लाला ओमफ्राय मेब्ला भाई आं दासो मोनसे खोथाखौ सानफ्लांदोंलै ओइ गेब्ला मा खोथा खोथाया जाहैबाय बै हिनजावफ्रा साख्रियाल फिसायखौनो गथ' गथाय सानै साथाम थाखोनायखौनो गारना खारो साख्रि गैयियावनो आरो जों साख्रियाल हिनजाव मोनफ्रांबायबा मालाय जोंनो थाबाय थागोन नालै बे साख्रियाल हिनजावा ओइ गेब्ला सुनिबानि खोथाफोरखौ मानो रायखांब्रा नोंलाय ओरैनो बिराद गिखायो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बेफोरबायदि खोथाखौ सानफ्लांबा एखनबा हिनजाव लायालावफायनो बोरायानोसो थानो गोसासैलै गेब्ला होद जाम्बा मा बिदिखौ गिनानै हिनजाव लायालावफायनो बोरायनानै थानानै गावनि उन जोलैखौ खोमाना लागोन नामा नोंलाय जाम्बा मेब्ला बे थांगोन गोदान लागोन बिसोरनो सानै साथाम लानो हायोब्ला जों लानो हाया नामा बांला रावाव मोनसे सोदोब दं बान्दरमाया जाब' सुन्दरमाया आसब' बर'नि बुंदों गाज्रिया थांगोन मोजाङा फैगोन जाम्बा मेब्ला बादो बेफोरखौ गियो नामा होमबालाय गेब्ला एसे मोजां साख्रि मावनायखौ नागिरना होथारदोब्रा जाहाथे आं जिराय मोनजाबाय थायो दे जागोन दे थांनो थां औ दे साला मेब्लाया लेपटप सुथेग्रा थारानो साख्रियाल हिनजावसो नागिरलायबावो सुवादा सालाबो गेब्ला सुवादा फासिना दैथिंग्रायानो आंनो साख्रियावला हिनजाव नागिरना होनो हागोन नालाय बे साला सुवादा